Ini akan nama? Ya. My YouTube channel. Halo, नै दा गोदानै आं मोनसे ब्लग लाबोबावदों। दिनै दङ नै टिपकाइआव। दा जोङो टिपकाइनि बुहुत गोजान जायगायाव दं आरो बेवहाय आं नोंथांमोननो देखायलांसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। दहाय गुसुनि थाखाय खुवा खुनायनि थाखाय देखायजोबनाय जायाखै। दा लासैनो नायलांबाय था लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोन आं देखायलांसिगोन। Tiger dongga. Tiger gila. Ini berapa sih? Kita agrok. Wanna play?
फाइनालि जों सफैनो हाबाय सफैनायजों लोगोसे दा लामायाबो गोजान नालाय एसे आन्दाय आन्ला जानानै गोबावैनो लाबाय समा दा नोंथांमोननो दिन्थिलांसिगोन आङो जायगाखौ बिराद बिथोराव माने जायगाया नायलांबाय था नै जों ओंखारख्लायबाय थाबायगासिनो दङ बहुद खुवा गुदुं थान्दाथार फैगासिनो जों गारिखौ बैयाव दोनहैबाय नैबे अन्थाइ बान्दोनो बे अन्थाइ बान्दो आरो लोगोसे नैबेबो नै अन्थाइ बान्दो बियो लोगोफोर नायलांबाय था बेनो अन्थाइ बान्दोआ लोगोफोर मानखोआबो हाया नै थाबायगासिनो जोङो बहुद गुसुथार थान्दा नै लोगोफोर न'बो दङ दिनै फैफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम फैनाय जाबाय दिनै मोजाङै नायलांबाय था लोगोफोर बेयाव गामिबो दङ नै बर' गामि दङ नुफेरि जायगा लोगोफोर नोंथांमोनाबो फैफेराखै जानो हागौ सोरबाफोर फैबायबो जानो हागौ नायलांबाय था नै मानसिफ्रा गोबावजों फैयो आरो बेयाव नै बिनि मुलिफोरखौ लाङो जाहैदों नैबे मुलिफोरखौ बिदिनो नायगिरिफोर फैयो लाङो बिराद गुसुथार लोगोफोर अन्थाइखौबो गानो हालाय लांला नै बेवहाय दङ नै बेवहाय दं मा होनदों नै बेवहाय गोदोनि समाव मानसिबो बोलि होयोमोन जाहैदों लोगोफोर बेवहायनो आरो ने नायलांबाय था लोगोफोर फन हरनानै सोरबा सिनायनाय दंबा लेंहरनानै जगाजग खालामदो नै बेवहाय बर' गामिबो दं नै न'खर बोरै जाखो सालथे एसे गोसोखांथारलाय देलाय Basbari
गिदिर दंलायनो बाबु अन्थाइ गिदिर दंलायनो नै बे सातबान्दो जों सातबान्दोआव नायलांनोसै ओमफ्राय जों मेन टारगेट फैनाय थांखिया बेयाव नङामोन आरो अब्लाबो नुफैबाय जोङो नङा होमबा सालथे सातबान्दो बियो जों बेखौबो एसे नायलांसै सातबान्दो गाखोफिननो नागिरबाय रं जायगायावसो फैदों होमब्लाबो जेबो नंला लोगोफोर नुफैबाय नै आइनि आगान नायनो ओंखारदों जोङो नै नै बेवहाय मोना मालाय आइनि आगान नायनो नागिरदों ने आइनि आगान नायनो फैफेराखैमोन नालाय साला फिसा फिसा जि मोजां मोजां जायगाया नै मोजां मोजांथार साला सेरे सेरेनो नै बेयाव नायनोसै बाहाय लोगो नङाबोला दामबुरुम हमनानै बानानै लागौमोनखा लोगोफोर लागौमोनखा आइनि आगान होनदों नामा ए बे राम लखननि नैबे राम लखननि आफारामनि नैबेनो जाहैदों आइनि आगान होनाया जायखिजाया दायो लामायाव थाफैनाय नङाबा आइनि आगान ए औ दे जों आवगायबाय नायनो बेवहायनो जाहैदों मानसिफोरा माने बे बुस्थुखौ लाङै लाङै माने हाबाबो रोजोबफिनो हाखानानै लांबाबो रोजोबो गान्दैयानो माने नै बेवहायनो सारिय'फाले दैजोब दुब्लि नाव दं बेखौनो होनो आलदा आलदा बेखौ मोनसे दाबला मा नाम होनो नों मा नाम होनदों सारायसर बिल बे मोननैखौ नैबे गान्दैया बाबु नैबे गान्दैनि नामा मा नाम होनो जानोलै आं मिथिया नोंसिनिफ्राय मिथिगोन गया बोरै जोंना लक्ष्य नायनानै नाय गोदो गोदायनि राजा फुजावनो बेनिफ्रायसो लायदों बेखौ लायनानै फैदों बैयाव सफैदोंमोन दाबो गोदो गोदायनि
दानख'नाय बादि इंराजफोरजों मुलि गावजानायफोर जागोनदां जानो इंराजफ्राबो लोगो मोनलांदों बे इंराजफ्राबो लोगो मोनलांदों बे अन्थाइखौ बैयाव नैबे नाव फिसाजों गाखो फासियाल सायो आरोना हनै नाव गंफा गंफा थाजोबो